खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दोङो लोगोसे नोंथांमोनखौ बे मागोनि बिहु फैगासिनो दोङो आरो बिनि थाखायबो नोंथांमोननि सिम आंनि गाहाम अननाय हामलायनाय थाबाय। दिनै जा भिडिअखौ लाबोदों जोबोद दुखुनांथाव आरो जोबोद गिनांथाव भिडिअ आं नोंथांमोननि थाखाय लाबोदों आरो बे भिडिअआ ओरैबायदि जाथाय मोनसेनि थाखाय आं बानायदो जाय जाथाया 5 बोसोरनि उनावसो बे क्राइमखौ नुजाफैदो माने ओरैबायदि गेदेर क्राइम सासे 13 बैसोनि उन्दै हिनजावसा गथ' स्कुलाव फरायबाय थानायावनो एसे एथलेटनि माने इन्टारेस्ट दंमोन बियो बारनाय खारनाय बेफोरबायदि आरो बिनि थाखायनो स्कुलनिफ्राय बिखौ गुबुन गुबुन जायगायाव हेगार हरोमोन ट्रेनिं होनो थाखाय बा बिसोरनि जि गेमनि सुबुंफोर दोङो बिथांमोनजों बियो बेरायनाय माबानाय जाबाय थायोमोन आरो बै 13 बैसोआवनो बिखौ सासे मानसिया गावसोरनि न' खाथिनिनो फैनानै बिखौ रेप खालामफैयो आरो खालामनानै ओरैबायदि खामानि मावो बियो बिनि भिडिअफोरखौ बानायना लायो आरो बे भिडिअखौ ससियेल मिडियायाव मायबा प्लेटफर्माव बे हेगारनानै होयो बिखौ आरो बै भिडिअखौ जायनाव दंमोन बहुत मानसियानो बे भिडिअखौ मोनो भाइरेल जाजोबो आरो जानायनि उनाव बे भिडिअखौ किसुमान सुबुंफोरा गावसोरनि जि खाथिनि सुबुंफोरा डाउनलड खालामनानै लायो आरो लानानै बिखौ खोनथि बिखौ ब्लेकमेल खालामो आरो खालामनानै टटेल बिखौ 5 बोसोराव दा सान्दै बिनि बैसोआ 18 बैसो आङो अब्लानि बाथ्रा बुंदो 13 बैसो जेब्ला दंमोन बैनिफ्राय दिनै 18 बैसो मोनफैबाय आरो दिनै 5 बोसोरानो 12 सुबुंफोरा बिखौ ब्लेकमेल खालामनानै बेफोरबायदि खामानि मावगासिनो दंमोन आरो बे बाथ्राया थांनाय हप्तायाव गावसोरनिनो जि स्कुलनि टिचार बै टिचारफोरा जनायो पुलिसनो जे बे गथ'आ जोबोद मोजांमोन गेलेनायाव फरायनायाव जोबोद मोजांमोन नाथाय साडेनलि बिनि जि सलायनाय भाब भंगिफोरा सोलायलांदो आरो बेफोरबायदि सोलायनायनि किसुमान कारन थायो देहायाव माबाफोर गोबां रोखोमनि अत्याचार गोलैबाथाय बा नोंथांनि जि गोसोआव गोबां रोखोमनि दुखु फैबाथाय जायखौ माने सहायनो हायै दुखु बेफोरबायदि किसुमान परिस्थितियाव जोंनि जि सलायनाय रायज्लायनाय बेफोर जोंना सोलायलांबाय थायो आरो बेफोरखौ नुनानै बै टिचारफोरा पुलिसनोबो इनफर्म खालामो आरो लोगोसे जि लेडिसफोरनि किसुमान कमिटि थायो ग्रुप थायो माबाफोर बेफोरबायदि खालामजाग्रा किसुमान सुबुंफोरखौ थिक थाक खालामनो थाखाय आरो बिदिनो बैफोरखौ जनायनायनि उनाव मिथिनो मोनो दे इमान गेदेर अत्याचार बै गथ'जों जाबोबायदोंमोन दिनै 5 बोसोर जाबाय होमबा नोंथांमोना साननानै नाय सुबुंफोरा ओरैबायदि दा माने पिकास दानबफोर रखम जाखांदो जे दुनियाव बेनो मोनसेल' खामानि बायदि जालांदो इमान सासे गथ'खौ अत्याचार खालामो इमान सासे गथ' आरो दा बर्तमानाव नोंथांमोना 15 जन सुबुंफोरखौ एरेस्ट खालामनाय जादों आरो बिनि जि खोन्थानाय हिसाबै जेसेबां सुबुं दोङो गासैनिबो मुंफोरखौ लिस्ट खालामनाय जादों आरो पुलिसफोरा अलरेडि बिथांमोनखौ नागिरगासिनो दोङो आरो जेसेबां सुबुङा बेफोरबायदि खामानि मावदो बिसोरो सब गासैबो 19 निफ्राय 30 बैसोनि गेजेराव जेसेबां सुबुंनि बिथाङा मुं बुंदो आरो गासैबो हमजागोन पुलिसफोरा होनदो जों नागिरगासिनो दोङो आरो खोब थाबैनो गासैबो बिनि जि क्राइम जाय मावदो बिसोरो हमजाजोबगोन नोंथांमोना सिन्था खालामना अब्ला नोंथांमोन स्कुलावबो आजिखालि खुनु माने सेफटि गैया आरो बेफोरबायदि जाथाया अबेयाव जानो हागो बेखौ रावबो बुंनो हाया बेनि थाखाय गथ'फोरखौ बा निजेनि जि न'आव बेफोरबायदि स्कुलाव थांग्रा बा फरायबाय थाग्रा गथ'फोरखौ बुंनानै होनांगो सोरबा माबाफोर बेफोरबायदि खामानि मावोबाथाय बेफोरबायदि सोरबा
एक्टिभिटी खालामोबाथाय नोंथांनि सिगाङाव जाहाथे खोन्थानानै लाथो आरो खोन्थाफैथो न'आव जि जायो बेखौनो खोन्थाफैदो आरो नोंथांमोना मोनसे गोरोन्थि मावो उन्दैनिफ्रायनो गथ'फोरा एक्चुअलि स्टार्टिंनिफ्रायनो खोन्थाफैयो नाथाय बिमा बिफाया मा खालामो खोन्थाफैनाय लोगो लोगो बिखौसो उल्थायै रायो बा बिखौसो उल्थायै बुयो आरो बुनायनि फलाव बियो गिनानै लास्टाव मा गावनि जि जाथाय जायो बेफोरखौ खोन्थायै जालाङो आरो बिनि थाखायनो उन्दैनिफ्रायनो बिदि माबाफोर खोन्थाफैबा जेबो रियेक्ट खालामनाङा अननानै मोजाङै बुजायनानै खोन्थानांगौ जे बेफोरो मोजां नङा बेफोरबायदि मानसिजों लोगो जानाङा बेफोरबायदि खामानिखौ मावनाङा जायखिजाया भिडिअखौ आं नोंथांमोननो जनायबाय नोंथांमोना इन्टारनेटआवबो सार्च खालामबा मोनगोन बेखौ मानोना आंनो गोबां सुबुंफोरानो कमेन्ट्स हरनानै बुंबाय थायो जे आङो बानायनानै बुंदो आङो माने सोरनिबा कपि खालामनानै बुंदो बेफोरबायदि नङा बे जाथाया केरेलायाव जादों केरेलानि बे जाथाया नोंथांमोना गुगल्स खालामना नायबानो गम मोनगोन जायखिजाया लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआव बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै गोजोन्थों।